बाथौ धोरोमनि साननैनि हाबाफारि लानानै दिनै एकदमबारे सा सानजा मानास्रि हालामाव कनफारेन्स जादों। बे कनफारेन्सआव आं गेवलां मेलाव दिनैहाय आंखौ गाहाय आलासि हिसाबै लिंहरदों। आं जोबोद गोजोननाय मोनदों, जोबोद मोजां जादों। मोनसे खोथाया जाहैबाय जोङो गोदोनिफ्रायनो जोङो बुंनो हाया दिनैसिमबो बाथौ धोरोमा बबे सनाव जोनोम जानाय, बबे समनिफ्राय फालिजेननाय जों बेखौ दिनै रोखायै बुंनो हाया। थेवब्लाबो जों मोनथियो, मोनदांनो हायो जेब्लानाखि बुहुमजों लोगोसे मानसिया जोनोम जायो अब्लानो बे बाथौ धोरोमा बे जोनोम जादों होननानै जों मोनदांनो हायो। नाथायबा जों दिनैनि दिनावहाय जोङो हिन्दु होनोब्ला गुबुन गुबुन धोरोमारिफोरखौ बुजियो आरो बाथौ होनोब्ला एकदम स्पेसियेलि मोनसे जाथि फालि खालामग्रा मोनसे धोरोम होननानै जोङो दिनै सिक्रिटि मोनो। खारन बाथौ धोरोमखौथ' असमिया फालन खालामा आरो दस्रा मुसलमानबो खालामा, सोरबा ख्रिस्टानाबो खालामा। बाथौ होननाय लोगो लोगो बर' जाथि फालिग्रा धोरोम होननानै दिनै मिथिनो हायो। बेनिखायनो जों बाथौखौ जों हिन्दुबो बुंनो लुबैयाखै, दस्रा धोरोमबो बुंनो लुबैयाखै, बाथौइजिम बानायनांगौ होननानै दिनैसिमबो दाबि खालामनाय दङ। आरो बे बुस्थुखौ जेब्लासिम मोना अब्लासिमबो बेखौ बाथौइजिम दाबि खालामनाया सोलिबाय थागोन आरो मोनसे टाइमाव बियो स्वीकृति मोनगोन। मोनसे टाइमाव जोंनि गेजेराव गोबां गुलुं गुजुं जादोंमोन आरो बाथौ धोरोमाव माने जिहेथु धोरोम गुरुफोरबो गैया आरो बे समाव माने जोंनाव लोंला जालायाबो बारामोन, किसुमान निति आदर्शफोरखौ मोजां मोनामोन आरो गुबुन धोरोमा जिथु जोंगा मागा एसेखौ नुनानै सोलायनो लुबैनानै किसुमानबा सोलायहोयोमोन। खिन्थु दिनैनि दिनावहाय खुनु बाथौआ गुबुन धोरोम लानाय नङा आरो गुबुन धोरोमनिफ्रायसो बाथौ फैगासिनो दं, बेखौ जों दिनै नुनो मोन्दों आरोखि। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा। क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजिअथेरापि डक्टर सिला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पस्ट लां इनफेक्शन, पार्किनसन्स डाइजेस, पस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 600015976629 एबा 9101439836 जामबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।